खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ भुटाननि रानि बिमाया 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंनि फायखि बान्था 2025 खौ मोननो हादों। उपेन्द्रनाथ ब्रह्म त्रासा भुटान साम्रायजोनि बिमा दर्जी वांम वांचुकनो बिथांनि बाख्नायजाथाव आरो जिउनां सुबुंथिनि बिहोमाखौ मान होनानै 22थि उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि फायखि 2025 बान्थाखौ फोसावदों। बान्था गथायनाय हाबाफारिया फैगौ 3 फेब्रुवारि 2026 खालाराव क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अडिट'रियामाव खुंफुंजागोन। बे हाबाफारियावनो बाहागो लागोन आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ, बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोसोखांथियाव गायसनजानाय उपेन्द्रनाथ ब्रह्म सल्जार अफ हिउमेनिटी बान्थाखौ 2004 मायथाइनिफ्राय बोसोरफ्रोमबो होनाय जायो। जाय सुबुंफोरा सुबुं माहारिनि थाखाय बिदिन्थि महरै सिबिनाय खामानि मावबोदोंमोन, बिथांमोनखौ मान बावनो आरो बिथांमोनखौ बरायनो थाखाय 2004 मायथाइनिफ्राय बोसोरफ्रोमबो होनाय जाबोदों, जेराव थागोन 2 लाख रां केस आरो बड'फानि ममेन्ट बायदिजों मान बावनाय जायो। चिरां पुलिसा मेजर याबा रेकेटखौ हमनो हादों। 30,000 टेब्लेटफोर जब्द खालामदों। लोगोसे 2 फालांगिरिखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों चिरां पुलिसा। मख'नो गोनांदि चिरां पुलिसा मोनसे गेदेर याबा टेब्लेटनि अपारेशन खालामनायाव जाफुंसार जानो हादों। ब्लेक मार्केटआव 4.5 कौटि रांसो जागोन होननानै मिथिनो मोन्दों, जेराव 30,000 याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामनानै ड्राग्सनि हेंथायै जुजिनायाव मोनसे गिदिर देरहानाय मोननो हादों। पुलिसनि हान्जाया टयटा इटियस गारिखौबो बोखांनो हादों आरो अपारेशननि समाव ड्राग्सफोरखौ बोखांनो हानायाव जाथायजों लोब्बा गोनां ड्राग्स फालांगिरि मनवार हुसेन 23 बोसोर बैसोनि आरो जाहिदुल रहमान 29 बोसोर बैसोनि होनना सिनायथि मोन्दों। इराननिफ्राय सांग्रां जा। जुदि नोंथांमोना खोनाया आंनि बुंनायखौ, अब्ला बे फिनजाथाया गिख्रंथावसिन जागोन। बे बाथ्राखौ बुंदों आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ। मख'नो गोनांदि बेजों लोगोसे बिथाङा इरानखौ परमाणु हाथियार गोरोबथायाव सागान होनो थाखाय थुलुंगा होदों, नङाब्ला इराना उनाव बेनि फिनजाथायजों मोगा-मोगि जानो गोनां जागोन होननानै बिथाङा हुमखि होदों। हादोरगिरिया बेखौबो बुंदों दि गाग्लोबनाया सिगांनिख्रुइ बांसिन गोख्रों जानो हागौ। ट्राम्पआ इरानखौ थांखिनानै बेबायदि बुंदों, जेराव गोरोबथायाव हाबनांगौ आरो सावरायनायनि फैनांगौ होननानै बिथाङा सम होदों आरो खाबुखौ बाहायनो थाखाय बिथाङा खावलायदों, नङाब्ला फिनजाथाया जोबोद गोब्राब जागोन होननानै डनाल्ड ट्राम्पआ बुंथिदों। मख'नो गोनांदि ट्राम्पआ इरानखौ होनाय बे गिबि सांग्रांथि नङा। जुन 2025आवबो बिथाङा बेबादिनो सांग्रांथि होदोंमोन। सिखावफोरनि उदखारा गहपुर पुलिसखौ फिन लोरबां खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बुधबारनि मोनायाव गहपुर टाउननि गेजेराव थानाय गंसे जुवेलार गलायाव सिखाव खावनाय जाथाया ओनसोलावनो सोंखारिनाय जाथाय सोमजिदों, जायनि जाहोनाव गहपुर पुलिसा फिन खेबसेबाव सोंखारि जानायनि लामायाव गोग्लैदों, जेराव न'-बां आरो दखाननिफ्राय खावनाय, बाइक खावनाय, मोसौ खावनाय, आरज गाबग्रा न'फोर आरो मन्दिरफोरनिफ्राय खावनाय जाथायफोरा गले-गले जाबोगासिनो दं। गहपुर पुलिसा बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानायाव फेलें जाबोगासिनो थादों। थांनाय हरावबो गहपुर पुलिसनि मोखाङाव गुबुन मोनसे खावनाय जाथाया जालाङो, जेराव गहपुर पुलिस थानानिफ्राय फ्राय 200 मिटारसो गोजानाव जानाय बे खावनाय जाथाया निउ जुवेलार्स मुंनि फालांगियारि फसंथाननि उनथिं थानाय गेटनि मोनसे बाहागोखौ सिखावफोरा बुखावनानै गालांदोंमोन आरो बिथांमोना इटाखौ बुख्रुबनानै मोनसे गिदिर सेफखौ लानानै थांदोंमोन, जेराव सेफआव गोबां बिबांनि सनानि गहेनाफोर दंमोन होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सिखाव हान्जाया जुवेलार्सनि सिंनिफ्राय 8 निफ्राय 10,000सो रां लानानै थांदोंमोन आरो गोबां बिबांनि सनाखौ लुथिनानै लानानै थांदों होनना मिथि मोन्दों। बेबादि खावनाय जाथाया ओनसोलनि फालांगिरिफोरखौ गिखांनाय सोमजिहोदों। बे आयदायाव गहपुर टाउननि फालांगिरिफ्रा गहपुर पुलिसखौ गोख्रों राहा लानो थाखाय खावलायदों। रन्जन दैमारिनि दिनैनि जानो गोनां बेल हियारिंआ जायासै। मिथिनो मोननाय बायदिब्ला सुप्रिम कर्टनि हियारिंआ सम थोस्लाबैयाव जानो हायासै होननानै रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेरजों फोसावनानै होदों। बिथांजोआ ओरैबायदि लिरनानै बुंदों दि बयनोबो मिथिहोनाय जायो दि दिनै आदा नाब्लामोननि जानो गोनां सुप्रिम कर्टनि हियारिंआ सम थोस्लाबैयाव जानो हायासै। जाय बेन्चआव केसा दंमोन बेवहाय सिरियाल नाम्बार मोनथामल' थानायावनो टाइम अभार जानायलाय जानो हायासै। नेक्स्ट डेटखौ मोनथ'नाय जायाखै। जायखिजाया नोंथांमोननि आरज, अननाय आरो बोरनि थाखाय बयनिसिमबो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय होननानै बिथांजोआ लिरदों।
बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारिया दासिमबो सिबिआइ केसजों एक्टिभ जानानै थानायनि थाखाय जोबथेसालियावनो दं। दिनैनि समाव जों बयबो गारां दिखांनांगोन जे बिथां एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिया दिनैनि थारिखआवनो बिथाङा उदां अख्राङाव फैनो हायो। गेदेमा रन्जन दैमारिया जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव थानानै खामानि मावनो खाबु मोननांगौ। बिथांबादि सुबुंखौ जोंनि हारिनि गेजेराव उदां जानानै लाबोनो नाजानाया जोंनि गेजेराव बयनियावबो गोरबोआव थानांगोन। सोर बिथां रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव फैजानो हास्थायो। गिबियावनो नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्टआव बयबो लिरहरनो हागोन आरो आर'ज खालामनो हागोन। बिथां रन्जन दैमारिनि थाखाय लं लिभ मोनसे कमेन्ट नोंथांमोना लिरहरनो हागोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बारग' एनडिबिफोरनि गोख्रों नाजानायाव थांनाय माखासे बोसोर सिगाङाव बिथां रन्जन दैमारिनि बेल हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै। बेनि उनाव 2025 जोबनाय समहालागै रन्जन दैमारिनि मोनसे बेल हियारिं जानो गोनांमोन, नाथाय बे हियारिंआ जायासै। मख'जाथावदि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर पिस एकर्डआ, जाय गोरोबथाया एबसु एक्स एनडिबि इउपिपिअ भारत सरकार आरो आसाम सरकार जथायै बिटिआर गोरोबथाया जानानै थांदोंमोन। थांनाय बावैसो सान सिगाङाव बेखौ बिटिआर एकर्ड डे हिसाबै बिटिसिआव फालिनाय जादोंमोन। बिटिसि सरकारा 2020 मायथाइनि बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर गोरोबथायाव एबसुनि दैदेनगिरि इउपिपिअनि दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारियाबो गावनि बेसेन गोसा सागानखौ होदोंमोन। गोबां समफोरावनो सोंथि दिखांबोदों। बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारियाबो बुंबोदों, बिटिआरनि सागानगिरि जानानै मोनसे एकर्डनि बेसेन गोसा सागानगिरिया बोरै जोबथेसालियाव थानो मोनखो? दिनैनि समाव मोनसेबो एकर्ड गैया। जायफोरा सागान खालामदों बिथांमोना बेबादि जोबथेसालियावनो थानांनाय। बेराफारसेथिं बिटिआर दफानि गेजेरजों एक्स एनडिबिफोरनि जेंना। जोबथेसालियाव थानांनाय गासैबो बारग' एनडिबिफोरनि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जानायनि दफाया बिटिआर एकर्डआव हाबनानै दंमोन। नाथाय माखासे बारग' एनडिबिफोराल' प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव उदां जानो हादोंमोन। बेनि अनगायै गोबां बारग' एनडिबिफोरा दासिमबो जोबथेसालियावनो दं, जेराव रन्जन दैमारिजों लोगोसे दासिमबो सिबिआइ केस नांनानै थानाय सा 6 एनडिबिफोरा जोबथेसालियावनो दं। 2025 बिटिसि बिसायख'थिनि उनाव बिटिसिआव हाग्रामा महिलारिया गिबि खेबै खुगा बेखेवदोंमोन थांनाय 27 जानुवारि खालाराव, जेराव बिथां हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन रन्जन दैमारिखौ आं बख'गोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव-गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।